জম্পু জেলা SDM থানি তিনি সিনি ত্রিপুরা থানি ngay শুধু ত্রিপুরা থাইয়া সিনি তিনি আরো বরি বদল ইউথ ন তৈনাই যে সারা ত্রিপুরানি যে একটা গ্রেটার ত্রিপুরা ন তৈনাই ডেপুটেশন নানি যে সিনি দলনি একটা জাগিজাক টমানা আবন তিনি আরো जों फालिका ताई ग्रेटा ত্রিপুরাनि अबनि दाबी उनखा अबनो जों सिनि मुख्यतः अबन सिनि दाबी जेटा सिनि पार्टीनि ताई जों आशा खालायो जों दिनै SDM नितै महामान्य राज्यपालनि थानि दिनै मेमोरेन्डाम मुजाकबनि अब जेना साक्सेस संथों जों अबन नायो ताई दिनै SDM साहेब जतटुकु सालायमानि बने जदिव कोनो खानायकारि बतर हरनाय अबनो जों आशा खालायो सिनि ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ড मानन बागै अमु काशा सिनि आंदोलननि सोर्स जेटा जों दिनै आंदोलननि माध्यमे सिनि अरन दिनै SDM जम्पु जिल्लानि SDM थानि जों दिनै सिनि नेतृबृन्द जत मानजागै जों दिनै डेपुटेसन खालामो मेमोरेन्डाम साबमिट हामबाय बर' सानाय मिडिया रना बेलाखे खातम थगो जों दिनै 23 आगस्ट 23 आगस्ट इनके बेलाखे दिनै तंथमा साल अब उनके एडिसी मानमानि साल बेलाखे तंथतो जों दिनै आमनो बेस खालायनो जोंनि बबाग्रा दागिका सारा त्रिपुरा राज्य जों ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ডनि बागै जत जानि जा साब डिविजनेल SDM नि थानिवा मेमोरेन्डाम साबमिट खायनानै ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ড जों दागदिरि दे आमनो जों सारा त्रिपुरा दिनै जों एवारनेस खाय जों मिसिल खालायो जों दिनै तंथलायै जों TTIDC मानमानि सालबो जों दिनै तंथलायै जोंनि आरो जम्पु टागारजला जों दिनै आबो जों SDM थानि मेमोरेन्डाम याफोर जों अंखर लायजाय ओंखाय TTIDC इनके बेलाखे तंथमा साल माने अबनो जे जों जोंनि अक्रार आंचलिक दल टिउजेस कैसा उपजाति जुब समिति दल तो माने थामचांमैनो जों जराव TTIDC न तुइ फैमानो अमनो ए साल इन दिन दिनैनि तारिख 23 आगस्ट न अब मानो बरंना आं दिनै बाक्सा थिका ताबो कथां तंख आं सेलुट याफार जों पगै थानानै कगया अ दिन रनो जदि जों त्रिपुराल्যান্ড दाबि खालायो ग्रेटार त्रिपुराल्যান্ড दाबि खालायो जों अ दाबि खालाय माने TTIDC तंगैनो खालायमानो जदि TTIDC करि हिंके जों अ दाबिनो खालायमांला खामो आबोनि बागैनो बेलाखे खातंथमानि सालथिनि अ दिन जों दिनै अक्रारनो पगै थानानै कगया जतन जों सन्मान दिलायना नांगौ बरक जे सामखाय माने बरक शहीद थामायगा हायफानो जों बंनो शहीद दिनै अक्रार बंनो दिनै खुलुमंगिया फार बेलाखे तंथगो जों अ दिन आगे हिंके स्टेट लेवल खालायो जानि जा प्राइमारी लेवल खालायो दिनै हिंके जों स्टेट लेवल बो खालायलिया प्राइमारी लेवल बो खालायलिया SDM ऑफिस सुना ग्रेटार त्रिपुरानि दिनैनो जों दिनै फायो मानजाखा दिनै XM बरन गोनां अक्रा ताको अक्रा श्रीदाम देबबर्मा ex-MLA ताबुनि पलिटिकल सेक्रेटारि दिनै फायो राजेश्वर देबबर्मा ताई दिनै ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट दङ DWनि सबिता देबबर्मा बिरजा देबबर्मा सेक्रेटारि दिनै डिस्ट्रिक्ट कमिटिनि प्रेसिडेंट दङ अमृत देबबर्मा ताई खरकसा दिनै बिजेश देबबर्मा YTFनि बरक जों जतन आरो पाल दे दङरा शर्मिला देबबर्मा संगा जों दिनै SDM नि थानियो जों मेमोरेन्डाम याफोर बेलाखे हामबाय जत त्रिपुरा सारक दिनै नेते बसिमाय कतर जों नांगौ ग्रेटार त्रिपुराल्যান্ড जों दिनै आबनो बबाग्रा आइ